खुलुमबाय आं सिबिरानी ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। बे खौरांखौ मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फरायसाफोरनो नाम्बार होनायनि सायाव बानायनाय इभालुएसन फर्मुलाखौ फोसावनो थाखायसो लानानै फैनाय जादों। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फरायसाफोरनो नाम्बार होनायनि सायाव बानायनाय इभालुएसन फर्मुलाखौ फोसावनानै होबाय। मेट्रिक आनजादनिया थाखो 9नि बोसोरारि आनजाद एबा फाइनाल एग्जामाव फरायसाफोरा मोनफ्रोमबो आयदायाव बेसेबां नाम्बार मोनदों बेनि मोनफ्रोम आयदायाव मोननाय नाम्बारनिफ्राय 40% लानाय जागोन। थाखो 10नि टेस्ट एबा प्रि बोर्ड टेस्टआव फरायसाफोरा जेसेबां नाम्बार मोनदों मोनफ्रोमबो आयदायाव फरायसाफोरा मोननाय नाम्बारनिफ्राय 40% लानाय जागोन आरो 20%खौ फरायसालिनि आखायाव हगारनानै होदों। फरायसालिया फरायसानि एटेन्डेन्स एसाइनमेन्ट आरो सोर फरायसाया मोजां सोर गाज्रि बेनि सायाव नायबिजिरनानै फरायसानो 20%खौ होनो हागोन। बेफोर गासैनिबो अनगायैबो बबेबा फरायसालिया थाखो 10नि टेस्ट एबा प्रि बोर्ड टेस्टखौ खुंनो हायाखैब्ला बैफोर फरायसालिनि फरायसाफोरनो थाखो 9नि बोसोरारि आनजादाव गुबुन गुबुन आयदायाव मोननाय मोनफ्रोमबो नाम्बारनि सायाव 70% होनाय जागोन आरो 30%खौ फरायसालिया होगोन। बेनि अनगायैबो देहायारि गेबें नङै फरायसाफोर जाय बेफोर मोनसेबो आनजादखौ होआखै बैफोर फरायसाफोरनो नाम्बारखौ फरायसालियानो फरायसाफोरनि एटेन्डेन्स एसाइनमेन्ट बेफोरनि सायाव बिजिरनानै नाम्बारखौ होनो हागोन। गुबुन फारसेथिं सोरबा फरायसाफोरा जुदि थांनाय मेट्रिक आनजादाव फेल जाखांनायमोनब्ला बिथांमोनहा गिनो गोनां जेबो गैया। बिथांमोननो थाखो 9नि बोसोरारि आनजादाव मोननाय मोनफ्रोमबो आयदानिफ्राय 70% लानाय जागोन आरो 30%खौ फरायसालिया होगोन। फरायसाफोरनो नाम्बार होनायनि सायाव होनाय इभालुएसन फर्मुलानि बायदिब्ला हमनानै ला सासे फरायसाया थाखो 9आव बर' साबजेक्टआव सासे फरायसाया 50 मोनदों आरो थाखो 10आवबो बर' साबजेक्टआव 60 मोनदों। ओमफ्राय थाखो 9निफ्रायबो 40% लानाय जागोन, थाखो 10निफ्रायबो 40% लानाय जागोन। बे हिसाबै थाखो 9निखौ दिहुनग्रोनोसै। 100आव जुदि 45 मानोना 40नि जौखोन्दोनि सायाव दिहुननो होदों नालाय 100आव जुदि 45 50आव बेसेबां 50खौ जों बेयाव बहायबाय दाननानै मोनबाय केलकुलेसन खालामनानै 20। थिग बेबायदिनो थाखो 10निखौबो बेबायदि खालामबाय। 100आव 40 मानो होनबा 40% सायावसो दिहुननो थिनदों नालाय 100आव 45 60आव बेसेबां नैबे 60 नालाय दा बेखौबो दाननानै जोङो 24 मोनबाय। दा थाखो 9 आरो थाखो 10 मोननैजों लोगो नांनानै 44 जों मोनबाय। बेखौ दाजाबबाय बेयाव 20 मोनदोंमोन नालाय बेयाव 24 दाजाबनानै 44 मोनबाय। 44आ जाहैबाय 80% सायाव दिहुननाय बेजों मोननैखौ दाजाबबा 80 जायो नालाय बेनि उनाव फरायसालिनिफ्राय 20% होनो चान्स होदों। माने 20% होनो हागोन फरायसालिया। हमनानै ला फरायसालिनिफ्राय सासे फरायसानो 10 नाम्बारखौनो होबाय 20%नि सायाव नोजोर होनानै 10 नाम्बारखौनो होबाय। होमबा जों सिगाङाव बेसेबां मोनखाखो 44 जों मोनखाबाय। 44आव आरो जों नैबे 10खौ सापस दाजाबदेरबावबाय बे फरायसालिनिफ्राय होनाय बे 10आ होमबा दाजाबनानै जों बेसेबां मोनखो 54 होमबा बर'आव 54 मोननाय जाहैबाय। होमबा सासे फरायसाया मेट्रिकआव बर' साबजेक्टआव अनलि बर'आव 54 नाम्बार मोननाय जागोन आरो गुबुन आयदायावबो बेबायदिनो दिहुननो हागोन। नैबेयाव बेसेबां क्लास 9आव बेसेबां मोनदों बेखौल' बहायलांबाय था, क्लास 10आव बेसेबां मोनदों मा साबजेक्टआव बेखौ आलदा साबजेक्ट दिहुनलांबाय था। बर'आव जेरैबायदि थिग बेबायदि दिहुनदों दस्रा साबजेक्टनिखौबो दिहुननानै नायदो थिग बेबायदिनो मोनगोन। होमबा गासैबो रिजाल्टखौ माने एक्जाक्ट रिजाल्ट नङाबाबो खाथियावनो मोनहैगोन आरो नोंथाङा। हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि मार्कस होनायनि सायाव बानायनाय इभालुएसन फर्मुलाया स्ट्रिम लायै स्ट्रिम गुबुन गुबुन जागोन। हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव मोनब्रै स्ट्रिम दङ आर्टस, साइन्स, कमार्स आरो भकेशनेल कर्स। सेथियाव दङ आर्टस आरो साइन्स जायनिया प्रेक्टिकेल दङ बिथांमोननिया मेट्रिक आनजाद एबा SSLCआव साबसिन नाम्बार मोननो हानाय मोनथाम साबजेक्टखौ लानाय जागोन आरो मोनफ्रोमबो साबजेक्टनि सायाव 50% दिहुननाय जागोन। 30%खौ प्रेक्टिकेल आनजादनिफ्राय लानाय जागोन। 10%खौ थाखो 11 आरो 12नि इन्टारनेल एसेसमेन्ट जेरै हम एसाइनमेन्ट, क्लास एसाइनमेन्ट, क्लास टेस्ट आरो एटेन्डेन्सनि सायाव लानाय जागोन। बेनि अनगायैबो आद्रा थानाय 10%खौ होखानाय 50%, 30% आरो 10%नि सायाव जेसेबां नाम्बार मोनगोन बेखौ दाजाबजोबनानै जेसेबां नाम्बार मोनदों बेनि सायाव 10% दिहुननाय जागोन आरो बेखौ मोनखानाय नाम्बारजों दाजाबफानाय जागोन। जेरै हमनानै ला सासे फरायसाया बाय'लजिनि थिउरियाव
50 नाम्बार मोनदों आरो बेनिफ्राय 50 जौखोन्दो लानाय जागोन प्रेक्टिकेलाव 40 नाम्बार मोनदों आरो बेनिफ्राय 30 जौखोन्दो लानाय जागोन बे हिसाबै 100 आव 50 जौखोन्दोब्ला अब्ला 50 नाम्बार बेयाव 50 मोनदों नालाय बेबायदि बहायबाय बिनि उनाव केलकुलेसन खालामनानै 25 मोननाय जाबाय बिनि उनाव प्रेक्टिकेलावबो बेबायदिनो खालामनानै 100 आव 30 जौखोन्दोबा 40 आव बेसेबां बेयाव 40 खौ बहायबाय बेखौ केलकुलेसन खालामनानै 12 मोननाय जाबाय प्रेक्टिकेलनि आरो थिउरिनि मोननैखौबो बेयाव दाजाबनाय जाबाय 25 आरो 12 मोननैखौ दाजाबनानै जोङो 37 मोनबाय दा आद्रा थानाय बेयाव 50 जौखोन्दो 30 जौखोन्दो आरो 10 जौखोन्दोखौ फरायसालिया इन्टारनेल एसेसमेन्टनि सायाव फरायसानो नाम्बारखौ होगोन 10 जौखोन्दो हिसाबै सापस हमनानै ला 10 नाम्बार होबाय बे हमनानै लानायसो बेयाव खमबो जागोन बाराबो जानो हागौ बे हमनानै लानाय 10 नाम्बार होबाय बे 10 नाम्बारखौ जोङो नैबेसोर मोननैखौ दाजाबनानै मोननायजों आरो दाजाबहैबावबाय सिगाङाव जों 37 मोनखाबायमोन बेखौ दाजाबनानै दाजाबदेरबावबाय जों 10 बेनाव 47 मोनबाय दाना बे 40 आरो 10 जौखोन्दो आद्रा दंबावो जोंनाव बे 10 जौखोन्दोआनो क्रिटिकेला दा 47 जों मोनखाबाय दा बे 47 नि सायावनो जों 10 जौखोन्दो दिहुनबावनोसै 100 आव 10 जौखोन्दोबा 47 आव बेसेबां बेखौ केलकुलेसन खालामनानै जोङो 4.7 4.7 मोनबाय बे 4.7 बेखौ केलकुलेसन खालामनानै मोननायखौ नैबेजों जों प्लास खालामहैगोन सिगाङाव जों 47 मोनखाबायमोन बिनि सायाव आरो 10 जौखोन्दो दिहुनबावनानै जोङो 4.7 मोनबाय बेखौ जों दाजाबनानै बेसेबां मोनखो 51.7 मोनबाय बेनो माने बाय'लजियाव मोननाय बाय'लजि साबजेक्टआव मोननाय नाम्बार जागोन सासे फरायसाया बाय'लजि साबजेक्टआव मोननाय नाम्बारा 51.7 जागोन जुदि बे नाम्बारजों लायोबा नैथियाव दङ आर्टस जायनिया प्रेक्टिकेल गैया आरो कमार्स बिथांमोननिया मेट्रिक आनजादाव साबसिन नाम्बार मोननाय मोनथाम साबजेक्टखौ लानाय जागोन आरो मोनफ्रोम साबजेक्टनि सायाव 50 जौखोन्दो दिहुननाय जागोन इन्टारनेल एसेसमेन्टनिफ्राय 40 जौखोन्दो लानाय जागोन आरो आद्रा थानाय 10 जौखोन्दोखौ सिगांनि होखानाय बायदिनो लानाय जागोन थामथियाव दङ भकेशनेल बिथांमोननिया मेट्रिक आनजादाव साबसिन नाम्बार मोननाय मोनथाम साबजेक्टखौ लानाय जागोन आरो मोनफ्रोमबो साबजेक्टनि सायाव 50 जौखोन्दो दिहुननाय जागोन 40 जौखोन्दोखौ प्रेक्टिकेल एग्जामनिफ्राय लानाय जागोन आरो आद्रा थानाय 10 जौखोन्दोखौ सिगांनि होखानाय बायदियैनो लानाय जागोन बेनि अनगायैबो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि बेटारमेन्ट आरो रिएपियार होग्रा फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां जायफोर फरायसाफोरा बेटारमेन्ट आरो रिएपियार आनजाद होनो थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि जौखोन्दो एबा पार्सेन्टखौ बारायनानै होनाय जागोन जायफोर फरायसाया थार्ड डिभिजन मोनदोंमोन बिथांमोननि नाम्बारखौ 10 जौखोन्दो बारायनानै होनाय जागोन सेकेन्ड डिभिजन मोननाय फरायसाफोरनि नाम्बारखौ 7 जौखोन्दो बारायनानै होनाय जागोन आरो फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरनि नाम्बारखौ 5 जौखोन्दो बारायनानै होनाय जागोन जायफोर फरायसाफोरा मोनसे साबजेक्टनि थाखाय कम्पार्टमेन्ट होनो थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननोबो माखासे पार्सेन्ट बारायनानै होनाय जागोन जायफोर 150 निफ्राय 224 नि गेजेराव नाम्बार मोनदोंमोन बिथांमोननो 10 जौखोन्दो बारायनानै होनाय जागोन 225 निफ्राय 299 नि गेजेराव मोननायफोरनो 7 जौखोन्दो बारायनानै होनाय जागोन 300 नि बांसिन नाम्बार मोननायफोरनो 5 जौखोन्दो बारायनानै होनाय जागोन बेफोर गासैनिबो अनगायैबो जायफोर फरायसाफोरा मार्क्स होनायनि सायाव बानायनाय इभालुएसन फर्मुलाजों गोजोननाय गैया आरो आनजादखौ होफिननो लुबैयो बिथांमोनहा आनजादखौ होफिननो हागोन आरो आनजादखौ 15 सेप्तेम्बरनि गेजेरावनो खुंनो नाजागोन जुदि हायाब्ला उननि समावब्लाबो खुंथारगोन होननानै फोरमायथिदों डक्टर रनज पेगु बिथाङा लोगोसे जायफोर फरायसाफोरा मार्क्स होनायनि सायाव दिहुननानै होनाय इभालुएसन फर्मुलानि गेजेरजों पास जालांनो हाबाय बिथांमोनहा उननि समाव आसाम गभर्नमेन्टनिफ्राय ओंखारनाय माखासे साख्रिफोर जेराव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि नाम्बारखौ लानाय जायो जेरै टेट आरो माखासे साख्रिफोर बेफोरनि थाखाय फरायसाफोरा स्पेसियेल आनजादाव जिरायनांगोन होननानैबो फोरमायथिदों डक्टर रनज पेगुआ खौराङा एसेनोसै फरायसाफोरा जेसे हायो एसेबां बे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालाम जाहाथे नोंथांमोननि लोगोफ्राबो मिथिनो हायो आरो आंबो जाहाथे थुलुंगाखांनाय मोननो हायो गोजोन्थों